अख्रां दा स्काइनि बानजायनायाव खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ खुंफुंनो साखाफारा। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बादिनो अख्रां दा स्काइनि बानजायनायाव खुंगा द'थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायखौ फैगोन डिसेम्बर दाननि 10 आरो 11 खालाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा जाबाय। बे बोसोरनि थुनफावथाय आयदाया बड'फानि सान्थौ आरो नोजोर होनना एम अख्रां बर'आ फोरमायथियो। बेनिखायनो बे थुनफावथाय बादायलायनायाव बाहागो लाफैनो थाखाय फरायसालिमानि हानजा, गामिनि आफाद आरो क्लाब बायदि बायदिखौ खावलायहरदों। मख'नो नांगोनदि बे थुनफावथाय बादायलायनायाव बान्था महरै सेथि बान्था 22,222, नैथि बान्था 17,777 आरो थामथि बान्था महरै 12,222 होनाय जागोन। बेजों लोगोसेनो साबसिन फावखुंगुर, साबसिन फावखुंग्रि, साबसिन बिथोनगिरि आरो साबसिन देंखो बिथोनगिरि बान्था महरै 4,444 रांजों लोगोसेनो फोरमान बिलाइ होनाय जागोन। अख्रां दा स्काइनि बानजायनायाव खुंफुंनो लानाय बे थुनफावथायनि बागै आबुङै मोनथिनो थाखाय 7399409826 बे नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन होननानै मोनथिहोयो। खुलुमबाय, आं एम अख्रां बर'। जोंहा मोनसे ससिय' कालसार अर्गेनाइजेसन मोनसे दङ, अख्रां दा स्काइ होननाय। आरो बे अर्गेनाइजेसननि बानजायनायाव जों बोसोरफ्रोमबो माबा बानजायबोगासिनो दङ आरोखि, बे माबा मोनसे वान प्ले कम्पिटिसन। देग्लाय जों द'थि खेबनि थाखाय बे कम्पिटिसनखौ बानजायनो आवगायदों। फैगौ 10 एन्ड 11 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों। आरो बे बादायलायनायावनो बयखौबो बरायनो हांख्रायनो होननानै जोङो दिनै नैबे नोंथांमोनखौ लिंहरदों आङो। स' 10 एन्ड 11 डिसेम्बर, गोसो गुदुं बयखौबो बे द्रामा कम्पिटिसनाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरबाय आं। बान्थाथ' जोंहा टटेल सातथा बान्था होयो जोङो, best drama, second best drama, third best drama, ओमफ्राय best actor, best actress, best director आरो बेस्ट मिउजिसियान। जों टटेल सातथा माबायाव डिपार्टमेन्टखौनो होनोसै आङो, बे सातथा जों एवार्ड होयो आरोखि टटेल। बेवहाय बेसेबां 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 प्राइस दङ? प्राइजआथ' फार्स्ट प्राइजआ 22,222, ओमफ्राय सेकेन्डआ 17,777 rupees, थार्डआ 12,222 rupees, ओमफ्राय best actor, best actress, best director, best musician बे मोनब्रैयाव 4,444 rupees each, माने मोनफ्रोमावबो आरोखि अलमस्ट 4,500 बिदि आरोखि। ओमफ्राय माबा दङ, सार्टिफिकेट थागोन बे। नोंथां। बाहागोआ बेनो, जोङो लास्ट डेट होदों 15 नभेम्बर जइन माबा। ओमफ्राय जों मोनसे जइन फिस होदों। जइन फिस होनायनि रिजनाबो बेनो, गोबाङा माने बाथ्रा हरो फैगोन होननानै, नामखौ माबा खालामो, जइन जानोसै होननानै एन्ट्रि खालामो, ओमफ्राय लास्टआव फैयालासिनो थायो। जों बेखायनो थांनाय बोसोरथामसिनिफ्राय जइन फिस मोनसे लायो आरो जोङो, जेन मानसिफोरा सिरियासलि लायो माबाखौ। ओमफ्राय 1,000 सामथिं माबाया जइन फिसा, आं बावदों। ओमफ्राय देग्लाय कम्पिटिसनाव जोङो टपिक खाना होदों, आगोलबो खाखायो जोङो। थांनायाव जेरै ड्राग्समोन, देग्लाय बड'फा, माने बड'फानि सायाव जों बड'फानि जिउ खौरां बिदिबो नंद्राया आरोखि, बड'फानि सायाव बेस्ट जानांगोन आरोखि। माबाया द्रामाफोरा जे बड'फा ओंखारथारनांगोन माबायाव प्लेयाव बिदिबो नङा आरोखि, नाथाय बड'फाखौ लानानै, बड'फानि माबा मोनसे बुंनाय बाथ्राखौ लानानै, आगोल जायफोर एडभाइस होलांदों बा हारिखौ लानानै माबा मोनसे सिमां नुलांदों, बेफोरखौ लानानै आरो जायखिजाया बे माने जास्ट बड'फानि सायाव डिसकासन मोनसे जाबाय थानांगौ, जाखायो जोंनि गेजेराव स्टिल। बेनि उनावबो जुदि जों ड्रामाफोरावबो बेफोरखौ लानानै मोनसे डिसकासन जाबाय थायो, मोनसे मोजां आबहावा सोरजिगोन मानसिफोरा डिसकासन खालामनायनि। आरो भिजुवेल आर्ट्स मोनसे नुनानै जि बुजियो, बेखौ फरायनानै बुजिनायनि सायाव बांसिन माबा खालामो। दा जोंनाथ' बयबो फरायनोबो रोङा, दा बेखौ जुदि नुयो, अब्ला बे जोंनि लेखा रोङिफोरनिबो खर'आव, गोसो गोरबोआव बे हाबगोन आरोखि। बेनो जोङो बयखौबो जों welcome खालामो, खिन्थु इजियेस्ट वेया जाहैबाय जोंहा कलेजफोराव, जिहेथु दाना बिएलएस थायो, एबसु थायो आरो बायदि बायदि माबा माबि आफाद थाखायो। स' जोङो मेइनलि कलेजफोरखौ जों इनभाइट खालामो आरो सोरबा क्लाब दङ, क्लाबखौबो जों इनभाइट खालामो, सोरबा गामि आफाद दङ, गामि आफादखौ जोङो इनभाइट खालामो। जोंनि थांखिया बेनो, मोनसे द्रामानि मोनसे परिबेस दानांगौ जोंनि गेजेराव। आरो जिहेथु कलेजफोरा इजियेस्ट मोनसे माबायाव थाखायो, बिसोर मोनसे गेदार जाना थाखायो, इउनिटि मोनसे थाखायो ना, थ' जों बिथांमोनखौ फार्स्टआवनो ट्राइ खालामग्रोयो, ओमफ्राय जों बयखौबो welcome खालामो। नोंथाङा बे द्रामासिम बा बेयाव बाहागो लाहोनो थाखाय मा खावलायनो सानो? बेनो माबायाथ' जों बेखौ नाजाबोगासिनो दङ। 60थि बोसोर देग्लाय जों एसे गाजा गोमजायै खुंनो सानदों। थांनाय समफोरावबो बिदिनो जों सापर्ट लानानै खालामगासिनो रायजोनिनो, आरो जोङो मोनसे आबहावा सोरजिनो ट्राइ खालामगासिनो दा, मोनसे इउनिटिनि, पिसनि, जोंनि मानसिफोरनि गेजेराव जेन मोनसे प्लेटफर्म मोनो, not only for drama, जेन सावरायनो मोनो। दा जेरै जोंहा जों हमना ला, बबेबा राङाफारानिफ्राय कलेज फैबाय, राङाफारानि कलेज फैबायनो, गसाइगावनि कलेज फैबाय, कलेजनि फैबायनो, थ' बेयाव फैनानै जेन मोनसे जोङो एक्सचेन्ज खालामलायनाय जोंनि आइडियाफोर, जेन जों फ्रेन्डशिप बानायनो हायो, जेन जोंनि साननाय हनायखौ जों एसे एक्सप्रेस खालामलायनानै बेखौ नेक्स्ट लेभेलाव माबाफोर लांनो हायो नामा। स' जों बेखौ ट्राइ खालामदों आरो जों बेखौनो रायजो राजानिफ्राय बा बयनिबो फ्राय बर'नि जेसेबां दङ आरो दैदेनगिरि जा, थुनलाइयारि दैदेनगिरि जा, नों फरायसा दैदेनगिरि जा बा पलिटिसियान जा, जायखिजाया एक्टिभिस्ट, जों बयखौबो welcome खालामदों, बयबो जेन फैयो।